हेल' लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे फिसा स्ट'रि लानानै फैदों। बे फिसा स्ट'रिनि गेजेरजों आं नोंथांमोननो फंनैसो खोथा बुंनो थाखाय नाजागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि बे फिसा स्ट'रिखौ खोनासंनोसै। सानसे समाव सासे सेंग्रा आरो सासे सिख्लाजों सानैजों गोबां मोजां मोनलायोमोन। बिनि उनाव सानसे बिदि सम फैबाय जे सिख्लाखौ सासे साख्रियाला सेंग्राया सिख्लानि न'आव नायनो होननानै फैबाय। बिनि उनाव सिख्लानि न'खरनि मानसिया सिख्लाखौ सोंबाय जे नों बेजों जुलि जागोन ना जाया। बिनि उनाव सिख्लाया बुंबाय जे आंहा मोजां मोननाय दंखायो। ओमफ्राय न'खरनि मानसिया सोंबाय सिख्लानाव जे सेंग्राया मा मावो। ओमफ्राय सेंग्रायाथ' जेबो मावामोन। बिनि उनाव सिख्लाया बुंबाय जे सेंग्राया मावा नालाय मावाखौनो होनना बुंना होबाय फेमिलिनि सिगाङाव। बिनि उनाव न'खरनि मानसिया सिख्लाखौ बुंबाय जे नों बे फाल्तु मानसि, जाय साख्रि गैया बेकार मानसि, नों बेजों थांनो नागिरदों होननानै रायनानै बे साख्रियाला सेंग्राजों हरफाबाय जुलि जानो थाखाय। ओमफ्राय दा जाय सेंग्राया मोजां मोनोमोन बे बिदिनो दुखु जानानै थालांनो गोनां जाबाय। बे फिसा स्ट'रिनि गेजेरजों आं नोंथांमोननो फंनैसो खोथा बुंनो सानो जे दासान्दि बे संसाराव नों जुदि सोरबा सिख्लाखौ मोजां मोनोबा, बिनि उनाव नों जुदि बे सिख्लानि न'खराव नों बे सिख्लाखौ नायनो होननानै थाङोब्ला, अब्ला फार्स्टआवनो सोंगोन जे सेंग्राया मा मावो। बेखौ सोङा जे सेंग्राया माबोरै, डाइरेक्ट सोंखागोन जे सेंग्राया मा मावो। बिनिखायनो आं बेखौनो बुंनो सानो जे सिख्लाफोरनो बांसिन नों गाव गावनि केरियाराव फकास हो। नों गावनि लाइफखौ बोरै बानायगोन, आं मा थांखि लादों, बेखौ आं बोरै साक्सेस जानो हागोन, नों बेखौ बांसिन सान। अब्लासो नों जुदि साक्सेस जानो हायोब्ला अब्लासो नों जाय सिख्लाखौ हास्थायो बेखौनो मोननो हागोन। नङाबा नोङो हास्थायनानै थागोमानो गोनां जागोन। आजिखालि संसारा ओरैबायदि जे साख्रियाला सेंग्रानोसो हरनो थाखाय नायो आरो रावबो बेकार सेंग्रानो बिदि हरनो नागिरा। बेनिखायनो आं बेखौनो बुंनो सानो जे नों गावनि लाइफआव साक्सेस जाना देखाय आरो जाय सिख्लाखौ हास्थायदों अब्लासो बेखौ मोननो हागोन। नङाबा नों बिदिनो दुखु जानानै थानो गोनांबो जानो हागौ। आं जा सानो बेखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय। बेयाव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा बिनाय थाबाय। थेंक इउ।